फेरेंगानि थाखायनो आंनि फिसाया थैनांगौ जाबाय थैनांबाय आंनि फिसाया मानो होननानै बुङोब्ला गावनाय समावनो गावनायनि सिगांनो जोङोहाय गोजौनिफ्राय अर्डार हरबाय जों दोननाय जानाय नंला जों गावनाय जासिगोन होननानै बे खोथाखौ बुंनानै বড়োলেণ্ডৰ 10ম শ্ৰেণীৰ ছাত্ৰী প্ৰিয়া বসুমতাৰীৰ হত্যাকাণ্ডৰ নতুন মোৰ UPPLৰ পাৰিষদ তথা প্ৰমোদ বড়োৰ সতীৰ্থ BR ফেৰেংগা ওৰফে ৰঞ্জিত বসুমতাৰীৰ নিৰ্দেশত হত্যা কৰা হৈছিল প্ৰিয়া বসুমতাৰীক। हेल' लोगोफोर फैलाय मोनसे नोंथांनि गेजेराव आपडेट बा भिडिअ सावरायलायदों होननानै बे समावहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरोना अब्ला नोंथांमोना बुजि मोननो हागौ आरोना आं दिनै मा फोरमायनो सानदों। जोंनि गेजेराव दङ सासे राजखुंगुर पृथ्वीराज नारायण मेसदेव ना मा होनो दिनै फेरेंगाखौ बा जालांनाय जाथायफोरखौ जोंनि बर'नि जायफोरा जानानै थांखांबाय बैफोर जाथायखौ लानानै जोंनि हारिनि गेजेराव दिनै बियो मोनसे अर सुफिननो नागिरदों नामा दाङाबाजिखौ लाबोफिननो नागिरदों नामा बेफोरबायदि नुगासिनो दं दे निउस मिडियानि गेजेरजों दिनै माबायदि जाथायफोरखौ जालांदोंमोन बेनि सायाव माबायदि जालांखो आरो बिनि गेजेरावनो जोंनि मिथिनो मोननायाव फेरेंगा ना रन्जित बसुमतारी EM बिनि सायाव हाइकर्टआव केस सोलिगोन बादि बाथ्राखौ मिथिनो मोन्दों आरोना दिनै मा नाममोन बेथिं खनसे गथ'सा सिख्ला गावथार जानाया आरोना बेखौ लानानैहाय दिनै दावराव जागासिनो दङ। स' बेफोरो जोंनि गेजेराव सोमावसारनाय समाव जानानै थांबाय ना जों बुंनांगोन बेखौ उपाय गैया ना जोंनि सोमावसारनायाव जानानै थांबाय बेफोर मुंख्लं दाङाबाजिफोर जानानै थांबाय बैफोरखौ दिनै जोंबो लुबैफिना आरोना गाज्रियाव फैफिननायखौ बेखायनो दिनै जों बेफोरबायदि बुंनो गोनां जादों। जोंनि नुनायावथ' फेरेंगामोन बादिनि खौरां बाथ्राफ्राबो मोजां नंखाया बांद्राय दुगाखा आरोना बिसोरो बांद्राय दुगाखा बेखायनो दिनै बेफोरबायदि जाथायाबो जानो मोन्दों। जुदि फेरेंगामोन बादिया बा जोंनि गुबुन गुबुन लिडारफ्रा खौसेयाव थानायमोनब्ला दिनै जोंनि जेंना जोंनि एगेन्स्टआव सोरबा रावबो बाहायनाय नङामोन आरो जोंनि मानसिया खौसेथियाव थानायमोनब्ला दिनै बे गावथार जानायनि न'खरनि गार्जेनफ्राबो दिनै बेफोरबायदि खौरां बाथ्राखौ दिहुननाय नंलामोन जोंनियाव गोजोना फैसिगोन साननानै नाथाय दिनै गासैखौबो समान नोजोरजों नायालासे ना बेफोरबायदि जाथायखौ खालामबोखादों होननानै मिथिनानैबो बेफोर जोंनि सोमावसारनायाव जानानै थांबाय होनना मिथिखानानैबो दिनै एकर्ड खालामखांनायनि उनाव एकर्ड जाखांनायनि उनाव सासेल' नङा सानैल' नङा गोबां NDBफोरखौ दिनै केस जाबसिननानै सोनानै दोनदों बेखौथ' जों नुखादों गासिबो आरो जों बुंनांगोन दिनै बैसोरखौ जोबनानै दोनबाय जेला दिनै फेरेंगामोनखौ बेबायदि बाथ्रा बुंखासिगोन मानो होनबा नोंसोर दैदेनगिरिफ्रानो खौसेथि गैया दिनैनि दिनाव फेरेंगामोन बादिया दिनै रन्जनमोन देरनाब्ला सारमोननि बै बारग' NDBफोरनि जानानै दिनैसिम आसाम सरकारनि एसेम्ब्लियाव बा गावनि एसेम्ब्लियाव माबा मोनसे खोथा रायज्लायफेरदों नामा माबा मोनसे थांखि लाफेरदों नामा जोंनि BTC काउन्सिलाव ना जोंनि MLAफोर दङ MPफोर दङ बिसोर पार्लियामेन्टआव एसेम्ब्लियाव NDBफोरनि लागै जायफ्रा जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों बिथांमोननि लागै माबा मोनसे बाथ्रा बुंदों नामा दिनै निउस मिडियाफ्रावबो नुवा खोनायाखैबो नङा ना रायजोफोर दिनै जोंनि गेजेराव जोंखौ सोंखारिनानै जोंखौ आसि थुना दिन्थिनो हादों जोंनि खौसेथिनि गैयैनि थाखाय जोंनि लिडारफ्रा गावबा गावखौल' साननानै गावखौल' देरजानो लुगैनाय बेफोरबायदि गाज्रि गोसोनिखायनो दिनै बुंजानो गोनां जादों बुंजानो मोन्दों नाथाय बेफोरबायदि जानो नाङामोन दिनैनि दिनाव जोंनि गेजेराव फेरेंगामोन बादिखौ दिनै नै हाइकर्टआव केस होनो ओंखारदों जेब्ला फेरेंगाया EM MCLAयाव जेनगोन अब्लाथ' बे जेल जाफिनथारनांगोन बेबादिब्ला बिनि सायाव NIA केसा सोलिखागोन बिदिब्लाथ' हाइकर्टआव केस सोलियोब्लाथ' बे हमजाखागोनखा जाथायाथ' जाखादों जायाखै नङा नंगौना नङा रायजोफोर स' गोबाङा आंनि बुंनायाव
दुखु मोनो गाज्रिबो मोनो जानो हागौ आरो ना, नाथाय आं दिनै बुंदों बेयो खौसेथि गैयिनि थाखाय जादों। मिथिबायना? सोरबा गावनि गाज्रिखौ लुबैग्रा, गावखौ देरजानो लुबैग्रा मानसिफोरनि थाखाय जादों दिनै ना। प्रमद बर'खौथ' आं जिबनाव फोथाया। गोबां मानसिया बुंगोन प्रमद बर'आ मोजां खामानि मावदों, नोंसोर लागै मावदों, नोंसोर मोजां मोनदों, नोंसोर मोनजानायखाय नोंसोर लागै मावनायखाय मोजां मोनदों। नंगौ, आंनि लागै आंनि साननाय बायदि सोरबाफोर मोजां मावनायब्ला आंबो मोजां मोनगौमोन। प्रमद बर'आ गोथां गोथां बर' हारिखौ थगायदों दि बड'लेण्ड बिफ्लानानै बुंखादोंमोन हाग्रामामोन बादि आरो सिगांनि BSC एकर्ड बादि माबा मोनसे फिसाजों जों जेबो गोजोना, जोंहा जेबो बेफोराव कमप्रमाइस गैया, बड'लेण्डल' नांगौ जोंनो, बे बाथ्राखौ बुंदोंमोन। नाथाय दिनै फैयै फैयै मा सफैखो? रायजो राजा नोंथांमोन, प्रमद बर' जिन्दाबाद होनलायलायग्रा मानसिफोरखौ आं बुंनो सानो दिनै बिटिआर एकर्ड नोंथांमोना जोबोद गोदोर जाबाय होनदों। माखासे बे बुस्थुफोरखौ होफानानै हरबाय दे बड'लेण्डनि सोलाय। बड'लेण्ड मोनोब्लाथ' जों मा मोनोमोन? गासैखौबो मोनखायोमोन ना। बै फिसा बिटिआरआव सोसननाय, गामि सोसननाय, माबा मोनसे सोसननाय बेबायदिनि प्रयजन गैयामोन। जों थोंजों मोनसे बड'लेण्ड बनायनानै लानो हाखागौमोन। नाथाय मा खालामखो? मा खालामखो? खनसेयावनो जाखानाय फैयै मोनसे मेप गैखायै जायगा गामि सोसनगोन बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ लिरफ्लानानै लानानै फैबाय। लिरफ्लानानै लाना फैबाय माबा मोनसे गोदोर बुस्थु मोननाय बायदि। नाथाय थाफिनबाय BTC काउन्सिलावनो। BTC काउन्सिलाव दंना गैया दे बिटिआरनि मानसिफ्रा? ना बिटिआर खालामनानै मोनसे गोदोर माबा मोनसे काउन्सिल, एक्सट्रा काउन्सिल लाबोनो हादों बिसोरो? आं प्रमद बर'खौ फोथाया आरो मोजां मोना दे। डाइरेक्ट सिदा खोथाखा आरो रायजो राजा नोंथांमोना मा सानो आं मिथिया। आं बेखौ हले दुखु मोनो, गाज्रि मोनो। प्रमद बर'आ गोथां गोथां बड'लेण्ड बिफ्लानानै जोंखौ, नों आंखौ ना, नों आं जों बै समाव मा खालामो? हाजिरा मावनानै जानाङोमोन ना। ओंखामनो गुन थानानैसो जोङो बै जायगायाव जिरायनानै जोंनि मोननांगौनि थाखाय जोङो होख्रावनो गोनां जायोमोन थांनानै। ओंखामबो मोनजाया आरो बेयाव थाङाब्ला न'सेयाव 500 बेबायदि मा खना लायोमोन, फाइन लानाय जायोमोन। अब्ला साननानै नाय, जोंनि बे थै गोलोमदै खस्थ' खालामनायनि फिथाइखौ प्रमद बर'आ गाव सिट जानो थाखाय बिटिआर लानानै फैबाय। बिटिआर जायावनोखि मोनसे गावनि खुंथाय गोहो गुबुनै लाबोनोबो हायाखै। जाय BTCनि गोहो दंखायोमोन बेयावसो जिरायनानै दङ दासिमबो। आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै रायजो राजा नोंथांमोन। जायफ्रा प्रमद बर'खौ सापर्ट खालामो नोंथांमोना गाज्रि मोनो, मूर्ख, मा गोसो जि रायनो गोसो रायहर। आंनि बुंनांगौखौ आं बुंबाय। आं प्रमद बर'खौ जिबनाव फोथाया आरो मोजां मोना, बे खोथाया डाइरेक्ट सिदा सिदि। आं भिडिअखौ एसेबां दोनथ'बाय लोगोफोर, बाय।